खुलुमबाय, स्टुडिअआव आं रबिन बसुमतारी आरो बे समाव चिरांनिफ्राय मोनसे गिदिर रादाब फोसावनो आवगायदों। चिरांनि बिजनियाव गिख्रंथाव जाब्रबथाय। बिजनीनि गोजाम बास स्टेन्डआव जायो बे गिख्रंथाव जाब्रबथाय। जाब्रबथायाव गोब्राब जोखोम सानै सुबुंनि आरो गोब्राब जोखोम जानाय सानैनि गेजेराव सासेया जायगायावनो जिउ गोमायो। बलेर' पिकआप गारिया लामायाव गसंना थानाय सुबुंखौ सौदावफैना जायो बे गिख्रंथाव जाब्रबथाय। जाउनाव जायगायावनो थैयो सासे सुबुं। जाब्रबथाय जानाय सुबुङा बङाइगाव मौथारानि थागिबि 55 बोसोरनि अमित बसुमतारी आरो गुबुन सासेया बिजनि फागुनागावनि प्रानबासि बर्मन होनना सिनायथि मोन्दों। गोब्राब थासारियाव प्रानबासि बर्मनखौ फाहामसालिसिम लांदोंमोनब्लाबो नाथाय फाहामगिरिया थैनायनि रादाब फोसावो। फारसेथिं गोब्राब थासारियाव अमित बसुमतारीखौ गोजौ फाहामथायनि थाखाय बङाइगाव फाहामसालियाव थिसननाय जायो। मख'नो गोनांदि, AS 07 VC 7988 नम्बरनि मालबजाय बलेर' पिकआप गारिया बिजनीनिफ्राय गेरगुवाबारि फारसे फैबाय थानाय समाव हमथानाय खोमाना सानै सुबुंनाव सौदावफैयो। जाउनाव सासेनि जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया गोब्राब थासारियाव फाहामथाय लागासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। आरो गोब्राब थासारियाव जोखोम जानाय अमित बसुमतारीखौ टेम्प' सालायगिरि होनना मिथिनो मोननाय जादों। पुलिसा जाब्रबथाय खालामनाय गारिखौ हमो आरो जाब्रबथाय खालामनाय गारि सालायगिरिया खारखोमाना दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। ঘটনাটা মানে এই ওর মামির এই যে কি করে এটা নাই পরে আমরা বিছরে আছে, সে বিছতে বিছাইতে মানুষটা আইসা পাইলো। আইসা পাই মানে মানুষটা দুইটা গেলো গাড়ি। এটা আমি ডাকলাম বলে, আয় ভাই, আইসা করতে। এ ঘুরে আইতেই মানে বোলেরো গাড়িটা ওর পেটের উপর দিয়ে উইঠে গেল গা, তো পড়ে গেল গা। তো গাড়ি তো পার হয়ে গেল। গাড়ি তো থেকে মানুষে ধরলো, ধর ধর। আমরা তো ভাই নিয়ে বসছি, গাড়ি তো ধরতে পারলাম না, আমরা ভাই নিয়ে আসি। এইখানেই বাবু আমার কাছে কথা। যে মানুষটা মারা গেছে, আপনার কি হয়? আমার ছোট ভাই। আরেকজন অ্যাক্সিডেন্ট হয়েছে নাকি? আরেকজন আমি করতে পারলাম না, আমি এই ভাই নিয়ে ব্যস্ত।